थांनाय जानुवारि दाननि 2024 मायथाइयाव आसाम सरकार सोलोंथाइ बिफाना जोंनि सरकारि फरायसालिनि बेवहाय गुणोत्सव आनजाद लानाय जादोंमोन। बै आनजादाव जोंनि बर' बिजों एबा क्लास 6 नि बै फरायसाफोरनि थाखाय बिथांमोनहा बेवहाय बै फरायसाफ्रा जे बर' मिडियामनि सोंनाय बिलाइजों बा एन्सारखौ होनांगौमोन, नाथाय बिथांमोनहा इंराजिनि कुइसन पेपारखौ हरदोंमोन बा एग्जामखौ खुंनो नागिरदोंमोन। बे एग्जाम खुंनो नागिरनायाव जों दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' साहित्य सभा आरो बर'नि माहारियारि आफादफ्रा गभर्नमेन्टजों सावरायलायनानै बा बै बिथांमोनखौ खावलायनानै जोङो जोंनि फरायसुलिफोरखौ एग्जाम होहोनाय जायाखैमोन बा गुणोत्सवआव नुजाथिहोनाय जायाखैमोन। आरो बिथांमोनखौ जोङो खावलायदोंमोन साहित्य सभा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे बर' मिडियामखौ बा बर' बिजोंखौ मान सनमान होनानै आरो बर' मिडियामनिनो बा बर' बिजोंनिनो जोंनि क्लास 6 नि फरायसा फरायसुलिफोरनो आनजाद खुंफिननांगौ होननानै जोङो दाबि खालामदोंमोन। बे दाबि खालामनाय मथे दिनै आसाम सरकार सोलोंथाइ बिफाना बिथांमोना जोंनि दाबिखौ गनायनानै दिनै क्लास 6 नि थाखाय स्पेशेल मोनसे आनजाद खुंफुंनानै होदों बा खुंफुंनायनि बिथांमोनहा राहा खालामना होदों। बेनि थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो स्पेशेलि आङो साबायखर बावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनेश पेगु बिथांमोनखौ जाहाथे जोंनि फरायसा फरायसुलिफ्राबो बर' मिडियामजों फरायनानै बेजोंनो गोग्गो सोलोंथाइ लानानै आरो जोंनि बर' बिजोंखौ बिथांमोनहा मान मर्यादा होनानै जाहाथे जोंनि गथ' गथायफ्राबो गोग्गो सोलोंथाइ मोननानै इयुनाव सासे सुबुं सम्पद जाहैनो हायो बा हिउमेन रिसर्स जाहैनो हायो, बिनि लामाखौ बिथांमोना खालामना होनांगोन। बेनि थाखायनो आङो बिथांमोनखौ आर'ज गाबदों आरो दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दिनै मोनफ्रोमबो जोंनि बेन्दोङाव थानाय बा जोंनि सिङाव थानाय स्कुलफ्राव जोङो गिदिंदों, नायबिजिरदों। बेवहाय नुदों जोङो जोंनि फोरोंगिरि बिथांमोना खोब पजिटिभ नोजोरजों, पजिटिभ थिंकिंजों दिनै बे क्लास 6 नि स्पेशेल एग्जाम बर' बिजोंनि बा बर' रावजों बे एग्जाम खुंनायाव बिथांमोनहा मोजाङै मोजां गावनि हाबाफारिखौ मावफुंदों। बिथांमोनखौबो आङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर बावदों। जाहाथे बिथांमोननि नाजानाय, बिथांमोननि मावसोमनाय, बिथांमोननि बावसोमनायजोंनो जाहाथे जोंनि सरकारि फरायसालिफ्राव फरायनाय बै फरायसा फरायसुलिफ्रा सासे इयुनाव मोजां सुबुं जाहैगोन बेखौ आसा खालामदों आरो बेखौनो खावलायबावदों आसाम सरकार सोलोंथाइ बिफान, स्पेशेलि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, रनेश पेगु बिथां सारमोनखौ खावलायदों जाहाथे नैबे निउ एकाडेमिक सेसनाव गभर्नमेन्ट अफ आसाम सोलोंथाइ बिफाना जोंनि सरकारि फरायसालिनि फरायसाफोरनो जे फ्रि टेक्सट बुक डिस्ट्रिबिउसन होयो, बै डिस्ट्रिबिउसनखौ जाहाथे समाय मथे जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा मोनफुङो बेखौ आङो आसा खालामदों। जोङो नुदों थांनाय बोसोर एबा माखासे बोसोरफ्राव जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा मास मोननै मोनथाम क्लास बारखांनायनि उनावबो जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा नांगौ समाव बे फ्रि बुक डिस्ट्रिबिउसन बा बिजाब फरायसाफोरनो राननानै होनाय बेखौ सरकारखौ मावफुंनाय नुवाखै। जाहाथे नैबे 2024 मायथाइ एबा एप्रिल दाननिफ्राय जानो गोनां निउ एकाडेमिक सेसनावबो जाहाथे जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा राइट टाइमाव बा थि समावनो बिजाबफोरखौ मोनफुङो एबा आसाम सरकारा जोंनो राननानै होयो बा गथायना होयो बेखौ आङो खावलायदों। मानोना जोङो नांगौ समाव बिजाब मोनाबा बा थि समाव जोङो क्लासखौ मोनाबा जोंनि फरायसाफ्रा माबोरै क्वालिटि इडुकेसन मोनगोन बेयो मोनसे कुइसन। बेनि थाखायनो जाहाथे जाय बिथांमोनहा सरकार बा आसाम सरकार बा सोलोंथाइ बिफाननि बै बिथांमोना मावथि, बिथांमोना पजिटिभ नोजोरजों बिथांमोना जाहाथे बिजाबफोरखौ जोंनि फरायसा फरायसुलिफोरनो थि समावनो होयो बेखौनो आङो स्पेशेलि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुरै खावलायबाय। गोजोन्थों। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां।
गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट थार्ड एन्ड फोर्थ ग्रेड रेलवे एसएससि आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101 450 597 6900 5847 14 आरो 9365 1322 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।